अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा खालामदों। खुंगा 54थि अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 40थि डिमाकुसि दखरा एबसु लोगोसेनो खुंगा 21थि डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंगोन। बोहैथि दाननि फैगौ 16 आरो 17 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे जथुमाखौ खुंफुंगोन। अदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि बाथाबारि गामिनि बाथाजाहार गेवलां फोथाराव बे जथुमाखौ खुंफुंगोन। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनाया गोख्रोङै सोलिगासिनो। बे जथुमानिनो जोबथा सानखालि गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जादों। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलावबो बाहागो लाफैगोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लागोन मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' मोनाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। आं डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै फैबाय थानाय 2022 मायथाइनि जे डिसेम्बराव जानो गोनां ख्रिस्टमास आरो लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोरनि हामग्लायनायखौ जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आङो बावहरग्रोनाय थाबाय। जोंहा डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 41थि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 54थि आरो लोगोसे जोंनि डिमाकुसि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 21थि बोसोरसालिया जथुमाया फैबाय थानाय डिसेम्बर दाननिनो 16 आरो 17निफ्राय जागायगोन। साननैनि मोनसे गाजा गोमजा मेहेरगोनां हाबाफारिफोर रनसायनानै जोङो खुंफुंनो थाखाय थि खालामदों। आरो बे हाबाफारिखौ जोंनि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय बाथाबारि गामि आरो बख्लामाखा मोननै गामिजों जथायै बेखौ खुंफुंनो थाखाय मोनसे आरसि दाफुंनाय जाबाय। आरो जि जायगायाव दायो हाबाफारिखौ खुंनो लानाय जादों बे फोथारनि मुङा जाबाय बाथाजाहार। मानोना गोदो जोंहा बेवहाय गोबां बाथा हाग्राजों सुफुंजानाय मोनसे थावनिमोन, बेनिखाय बे थावनिनि मुंखौ बाथाजाहार मुंजों लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां मानगोनां सार कनफारेन्सआव एनुवेल कनफारेन्सआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि सार बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंहरनाय जादों। आरो बिनिनो सासेबाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां सार प्रशान्त बर' सार बिथांखौ लिंहरनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो बेखेवगिरि हिसाबै जोंहा आसाम आयेन आफादनि मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथाङा बेखेवगिरि महरै बे बाहागो लाफैगोन। आरो जर'खा आलासि हिसाबै जोंहा डिपुटि चिफ जोंनि बिटिआरनि बिथां गबिन्द बसुमतारी सार आरो लोगोसे जोंनिनो लकेल इएम बिथां दावबायसा बर' सार बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बे हिसाबै जोङो माखासे थांखि बिथांखिफोर रनसायनानै आरो गेलेनाय हाबाफारिफोरखौ लानानै हारिमु आयदाफोरखौ लानानै जोङो साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लादों। आं आसा खालामदों बेवहाय जों लोगोसे रायजो राजा बिथांमोना हेफाजाब खालामगोन, आं बेखौनो मिजिंथिदों। आङो साबायखर बावनो सानदों। जोंहा डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा स्पर्ट्सजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो मुंख्लं खाफाल खुन्था बड'सानि मुङाव जोङो बुलुर बादायलायनाय हाबाफारि लायो। आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियाव डिमाकुसि आनसलिकनि सिङाव थानाय जिखिनि इउनिट एबसुफोर दङ बिथांमोना बाहागो लादों। लोगोसे जोंनि खाथियावनो थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो बेवहाय बाहागो लागोन। जोंनि खाथियाव थानाय सुख्लायनि मोनसे हानजा आरो लोगोसे सनाजुलिनि बिथांमोनाबो गुबुन हारिनि गुबुन रावनि आरो बिदिनो राजागरनि बेबादि दोलोफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बिनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों। आरो जिहेथु जोंनि बे हाबाफारियाव बिथांमोना हेफाजाब होफैनायनि थाखाय। आरो दिनै जोंहा जोबथा हाबा हिसाबै गामिनि बयबो रायजो राजाजों लोगोसे आइजोफोर गेदेर उन्दै बयबो खामानि मावनो थाखाय ओंखारदों। दिनै जोंनि उनथिङै जे पेन्डेल नुदों बे पेन्डेलखौ जाफुंसार होनो थाखाय साब सिखोन खालामनायजों लोगोसे खामानि मावगासिनो दं। बिनि थाखाय आङो रायजो राजा बिथांमोन बयखौबो आङो दखरा आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावहरो। दा बे समाव जोङो बाथाबारि गामियावहाय डिमाकुसि
बर' फरायसा आफादनि दखरा बर' फरायसा आफादनि आन्दारावहाय नैबे मोनसे बाथाबारि गामि बे गामियावहाय जोङो फैगौ 16 आरो 17 डिसेम्बर खालि जोंनि 54थि खुंगा 54थि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 41थि डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफाद आरो खुंगा 21थि डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बेवहाय बोसोरसालिया जुथुमा जानो थांगासिनो दङ। बे बोसोरसालिया जुथुमा जानो जिहेथु थांगासिनो दङ बेवहाय जोङो माखासे प्रिपेयार जागासिनो दङ, जेरै खामानि मावनाय गेटनि बेयाव आरो जोङो बै जायखिजाया बै जुथुमाखौ खुंफुंना हरनो थाखाय जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आरो बियो साननैनि उनाव जाफुंनो थांगासिनो दङ। जोङो आं आसा खालामदों बे डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय बयबो माने मेलेमजिबि आरो रायजो राजा बयखौबो बेयाव जाथि धोरोम बासियालासिनो माने बे जुथुमायाव बयखौबो लोब लोब बाहागो लाफैनानै मददथि होफैनो आं बिथांमोनखौ खावलायो। आरो जोङो दा जिहेथु खामानि मावनाय सोलिगासिनो दङ जों आरसिनिफ्राय माखासे जोंहा खामानि मावग्राफोरा दा मावगासिनो दङ। फारसेथिं जोंहा भलिबलनि जिहेथु जोङो बादायनाय हाबाफारि लागोन बेवहायबो जोंनिनो आरसिनि माखासे गेलेमु आफादनि जोंनि मावथिफोरा मावगासिनो दङ। दा बेखिनियानो। बेनिफ्राय जोङो जिहेतु जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय गोबां थाखा फैसानि गोनांथि जाना फैयो, दा बे बेलायाव रायजो राजानि बे अनसायनायफ्रा माबायदि? थाखा फैसानि बेलायाव जोङो बुंनो नांगोनदि जोंनि बे डिमाकुसिनि साखाथि फाखाथि थानाय माने सार्भिस हल्डारानो जा बा सोरबा गेदेर माने जौगानाय सुबुङानो जा आरो सोरबा बिजनेसमेनानो जा बिथांमोना जोंनो हाजासे अनसुंथाइ बिनायाव बिथांमोना ना खालामाखै। जोंनो जेरै बियो बेबायदिनो जोंनो अनसुंथाइखौ बिथांमोना होदों। जोंनो जोंनि पानेरि समस्तिनि MLA सार बिस्वजित दैमारिया बिथाङाबो जोंनो माने अनसुंथाइ होनो थाखाय राजि बिथाङाबो होदों आरो डिमाकुसि SDG निफ्रायबो जों माखासे माने अनसुंथाइ मोनगोन बेखौ बिथांमोना जोंनो रादाय होखाजोबना दोनदों। बे हिसाबै बे जुथुमाखौ जों खुंफुंहरनो थाखाय जोङो माने नारा नाथा नाजादों आरो बेयो साक्सेसफुल जोङो खालामगोन बेखौ जोंहा 100% माने जों आसा फारिनाय दङ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।